दानिया फैबाय जोङो नायनो चिमनी हेरिटेज गार्डन दा सिङाव हाबनोसै टिकेट लानांगौ जाहैदों गोदो ब्रिटिशफ्रा बावनो फैनानै साहा लोंफैयोमोननो ओरै वे टु भिउ पइन्ट 2 मिनिट्स बिथिं थांनांगौ ओमफ्राय ओरैहाय मा लिरनाय दं आं उनाव खेबनानै लांनानै फरायहैसैलै बेखौ मानि थाखाय फेमास बिराद खुवा खुवा फगि फगि ओइ चिमनी दङ माबा मोनसे चिमनी बेखौ नायनोसै र' बिराद बरिया जायगालै थाबायनो लेट्स वाक डु नट टाच होनदों जेबो नङालै बायजानो माबानो गिनानैसो होनदों थ' खुवा खुवा आइ लाभ चिमनी पुरा फगि वाव बिराद मोजांलै केवा साथाखौ दोन बबावबा मानो साथा लाबाय थाखो सोर लानांगौ लेट्स गो हमथानोनो नैबेखौनो नायनो फैयोनो मानसिफ्रा चिमनी बाहाय ब्रिटिशफ्रा मा खालामफैयो होनदों मिथिलालै मिथिया मा खालायो थलायनायनो थ' बेवबा मा दोनो गैया ओरै जिरायग्रा जायगा दं मोनासै गाना दे बिराद गुसु जायगालै ओरै नायलाय नाय दं हाइ फाइ जायगा जालानै बिया जोंना गुस्थिया गोसोम जाजोब्बाय खुवा आच्छा मोनसे खोथा खिन्थानो आङो बे जायगानि बागै जोङो बरफ नायनो ओरै अरुणाचल सिक्किम बबाव थाङोना बे जायगायावबो गोग्लैयो जाहैदों माबायाव विन्टाराव नायफैफिनथारगोन आं बेखौ एलाय चिमनी नायलाय जेबो नुवा थोर मावजोब्बाय आं गोजानाव सयथिबाय होबाय थाबायथिं नायबावनो थ' मा दं जौनिफ्राय बारजुमनो नै दे जाम्प थ' हरै फारसेथिं माबा नायग्रा दंबावोनो बेखौ नायनि टिकेटआ 20 थाखा पार पार्सन उन्दैनिखौ लाया भिरुपनिखौ बारग'लायबाय नैथिं 2 मिनिट माबा थाबायलाङोब्ला माबा नुयोनो मा नुयो नायनोसै थ' लेट्स गो नैबे मा बिबारलै बे मा बिबार नैबे नोंलाय आं देखायनो बिबारखौ मा फ्लावार बेलाय पापा थ' नै पाइन बिफांनि सिंजों थैनो बायदि मोनलाय गथ' मामनानै हाला चिमनी हेरिटेज आवनो मोनसे माबा दंमोन नै भिउ पइन्ट बानायनानै दोनदोंमोन बिनिफ्राय ओरै गाहायनि नुथायखौ सिलिगुरि भुटान माखौ नुहुरो होनदोंमोनथाय दाथ' खुवाखाय जेबो गैला नै तिस्ता दैखौबो नुहुरोमोननो है लस जाबायलै आं फैफिनगोन बे जायगायाव ओमफ्राय बार बारनाया फुरा बारहुंखा बायदि ग्रुं होनजोबो जायगाया नै लोगोफोर दानिया पाइन बिफां सिं थाबायलायबाय जों खोमसिथार रावबो टुरिस्ट गैखायालै जों बिमा फिसा बिफाल' रावबो टुरिस्ट गैखायालै सयथिबो एकदम नै आं ओरै देखायनो र'
नुदोंना अंधेरा कायम रहे महामहिम थ' जानो फैगोन खोमा जोंनो फार्स्ट जागासिनो दङ ए बैजों गिदिंहैसिगोन आं दहायनिजों बेनो मनसुनाव दाफैलै रावबो फैद' माबा टेव दाउ गाबदों बेजोंलाय मानो थांबावखो ओरैसो थ' रावबो गैयालै जोंल'ला टुरिस्टा ओइ दार्जिलिं थांस्लायस्लाय ओरै साबसिनलै बेनिफ्राय मोजां मोजां फुल गायनानै दोनदों 2टाल' जादों दासो टाइमा